दा थांखायो आं आंनि गासै न'खरनि दुखु दाहाफोरखौ बावनानैब्ला बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे नानिनि थाखाय अनसुंथाइ हरो। सिरियासआव दङ, बिनिखायनो न'खरनिफ्राय खावलायदों जा हायो थाइसे थाइनै रायजोफोरनिफ्राय हमनो गोरों रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ मोननो थाखाय खावलायहरदों। नानिया दासो क्लास 10आव फरायफुबाय थानाय, क'क्राझाराव फरायो UN एकाडेमियाव। बेनिखायनो न'खरनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे नानिनि थाखाय अनसुंथाइ हरो, जि हायो थाइसे थाइनै। आंनिफ्रायबो खावलायनाय, आंहाथ' थाइसे थाइनै हरनो थाखायबो आंहा जेबो गोहो गैया, मानोना आंनि न'खराबो बिदिनो नालाय। आं थेवब्लाबो आंनि दुखु दाहाफोरखौ बावनानै नोंथांमोननि थाखाय आं मोनसे भिडिअ लानानै फैबाय। बे भिडिअनि गेजेरजों जाहाथे बे नानिखौ अनसायो। दा बिराद सिरियासआव दङ आरो लवार आसाम हस्पिटालाव थिसननाय जाबाय नानिखौ। रां रुफा गैयैखाय न'खरनि बिगोमाफ्रा बेखौ मोजां ट्रिटमेन्ट होनो हायाखै, बेनिखायनो रायजोफोरनिफ्राय अनसुंथाइ खावलायदों आरो। बेनिखायनो प्लिज अननानै बे नानिनि थाखाय, नानिनि थांनानै थानायखौ नाहरनानै नोंथांमोना जि हायो थाइसे थाइनै अनसुंथाइ हरदो। आंनि खावलायनाया बेनोसै। नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ। आं नानिनि भिडिअ क्लिपखौबो होना होगोन, बे नानिखौ माबायदि सिरियासआव अक्सिजेन होनानै बेखौ एम्बुलेन्सआव लांनांगौ जादों, नोंथांमोना नायनो हागोन आरो बेनि हस्पिटालाव थानाय फटकफोरखौबो नायनो हागोन। आं होनानै होजोबगोन। एकाउन्ट नाम्बारखौबो आं डिसक्रिपसनावबो होना होगोन आरो आं भिडिअआवबो होना होफाखागोन, नोंसोरो नायबानो जाबाय। जाहाथे आरो थांनानै अनसुंथाइ हैलायलायो रायजोफोर। मानसिनि जिउ मा जायो मा मायो, मानसिनि जिउ रायजोफोर बायनानै मोना, बेसेन गोसा। बेनिखायनो नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय आरो नोंथांमोना नानिखौ हाजासे मदद खालामनो। बिनि थांनानै थानायखौ नोंथांमोननि आखायावनोसै आरो इसोरनि सायावनोसै। नोंथांमोना जाहाथे इसोरनाव आर'ज बिनानै होयो आरो भिडिअखौ शेयार खालामना होयो। नोंथांमोना अनसुंथाइ हरनो हायाब्लाबो भिडिअखौ शेयार खालामना हो, जाहाथे गुदुं गोसो थानाय बिथांमोना बे नानिनि थाखाय अनसुंथाइखौ हरनो हायो। बेनो आंनि खावलायनाय रायजोफोर। बे नानिखौ आंबो नुनानै बिराद दुखु मोनदों, बिराद सिरियास। नाथाय आंहाबो आखायाव हरनो हानाय जेबो गैया। बेनिखायनो आं बे नानिनि थाखाय मोनसे भिडिअल' बानायना होनो हायो। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो हरनाय जाबाय। नोंथांमोना बे नानिखौ मदद खालामदो प्लिज रायजोफोर। गोजोन्थों। भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो, जाहाथे नानिया मोजाङै मोजां फाहामथायखौ मोनो आरो थांनानै थानो हायो, मोजां फरायफिननो हायो बेमारनिफ्राय रैखा मोननानै। बेनो आंनि खावलायनाय। थेंक इउ। दा थांखायो